हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायहरबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ गोदानै चेनेलाव नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेटआ नोंथांमोननिसिम बयनिख्रुइबो सिगांग्रो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै सिबि साइन प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसोनि दन्दर दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना सिबि साइन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे गोसोनि दन्दर मिउजिक भिडिअआ मैयाहायनो रिलिज जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा नायखांबाय अन्नानै भिडिअखौ नायना नेगेटिभ कमेन्ट खालामनाङा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडिअआव गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुदों बर'नि मुंदांखा एक्टर बिथां स्वरां नार्जारि चन्द्रिका बसुमतारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ होदों दान ब्रह्मा बिथाङा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलेक्स कम्प'जारखौ होदों सोमखोर दैमारि बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां सोमखोर दैमारियानो दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला सिबि साइन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।